सेरफांगुरियाव इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै गोबां लाइमोनफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा जयनिं जादों। फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै इउपिपिएल दोलोनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरियाव बिरखां बर'नि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जयनिं हाबाफारि खुंफुंदों। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गासै सा 29 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि मावनाय नियम नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों। সহযোগিতা কৰিম ইলেকশ্যন আহিব দিয়ক মানে আমিতো ছাৰক মই পুৰা ছাপোৰ্ট কৰিম। আমি যিকেইজন কিবা আছোঁ কেণ্ডিডেট আছোঁ আমি ছাৰকতো কিবা কৰিমেই মেম্বাৰবিলাক ভালকৈ মানে জিতিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। আমি কামবিলাক আমি ভাল কৰি চলাই থাকিম। আমি আজি মোটামুটি 8 বছৰ ক'ব গ'লে আমিতো ডাঙৰ পৰা কিবাৰ পৰাতো আমি একো পোৱা নাই, আৰু ইমান সুবিধা পোৱা নাই। এইবাৰ চাম। পিপল চৰকাৰ ভাল পাই মই নিজে ইচ্ছাই আহি আজি মই জইন কৰিছোঁ। কাম ভাল লাগি আমাৰ কেইজন আছে মানুহ যেনমান লগ লৈ আজি জইন কৰিলোঁ। আগতে কোনো দলত নাছিলোঁ, এনে সদস্য হিচাপে আছিলোঁ। কোনো ভাল ইউপিপিএল চৰকাৰ ভাল কাম দেখি আমি ইয়াত জইন কৰিছোঁ। এই বিষয়টো মই ভালকৈ গম পোৱা নাই বা নাজানো। दिनैनि हाबाफारिया फैगौ लोकसभा बिसायख'थियावहाय जोंनि मानगोनां केन्डिडेट जयन्त बसुमतारी सारखौ देरहाहोनायनि खाथिरावहाय जोङो एसे फिसा मिटिं लादोंमोन। बे मिटिंआवहाय गोबां जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा बिथांमोना बाव फैनानै जोंजों जयेन जाफैदों गावसिनि गोसो बायदियै। थ' खोब मोजां मोनदों। दिनै जों जेलानाखि मिटिं लायो बेवहाय गोबां सुबुंफोरा फैनानै जोंजों जयेन जाफाफैयो जोंखौ मोजां मोननानै। बेयो जोंनि थाखाय खोब मोजां आरो बेफोर गासिबो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि मोजां रोखोम दैदेननाय, बयनिबो सायाव मोजां बिसार खालामनाय, मोजां सिन्था खालामनाय, बेनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जोङो गोबां जयनिं मोननो हादों। बेनि थाखायनो आङो मानगोनां प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर होयो। दिनै जानाखि जयनिं जानाया बिपिएफनि सापर्टार गोजायानो। बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्राय हयथ' बिपिएफआव थानानै दंमोन, खिन्थु दिनै बिसोरो जोंखौ मोजां मोननानै जोंजों फैदों। थ' जोंबो गोसो खुसि वेलकाम खालामना लाबाय। नंगौ दिनै प्रमद बर' सारनि जानाखि मोजां परिबेस लाबोनाय एबा मोजां गभर्नमेन्ट सालायनाय, बिटिआर बासिफोरखौ बयखौबो अनसायनाय, बयनिबो सायाव अननायजों लोगोसे दिनैनि जानाखि डेभेलपमेन्ट आरो गोबां स्किम, बेजों लोगोसे दिनै जानाखि मोजां जास्टिस बिथाङा होदों, बे जास्टिसखौ मोजां मोननानैनो बिथांनि सायाव गोबां लाइमोनफ्रा फैदों आरो मोनसे फिउचार नुहुरदों। दिनै प्रमद बर' सारा गोबां स्टुडेन्टफोरनि थाखाय लेखा फरायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोननि साख्रिसिम गभर्नमेन्ट धोरोमनिफ्राय गोबां सुबिदा होनाय नुनो मोनदों। जेरेखम सुपार 50आव बिथाङा साक्सेस जाबाय। एबारावहाय जानाखि बिथांनि बे सुपार 50नि टारगेटमोन, बे टारगेटआ गमामायैनो साक्सेस जाबाय। नेक्स्टआव आरोबाव गोबां लाइमोनफोरखौ गोजौ बिबाननि जानाखि साख्रिफोर, बे साख्रिफोरखौ होबावनायनि थाखाय बिथाङा दिनै लाइमोनफोरनो मोजां मोनसे इनकारेजमेन्ट होदों आरो बिथांनि बे मोजां चिन्ताधारानि गेजेरजोंहाय दिनै लाइमोनफोरा बयबो फैनो आवगायबोदों। दिनैहाय टटेल 29 जन 29 जन जयेन जाफैदों आरो जेसेबां जयेन जाफैदों बेफोरनि मादाव गासिबो लाइमोनफोरानो जोब। बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरो जोंनि इउपिपिएल दोलोआव आङो गोसो खुसियै दिनैहाय बोजबनानै बिथांमोनखौ लाबाय। फाइटिंआथ' एबारनि इलेक्सनाव एसेबां बिदि फाइटिं जानाय नङा, खारन जोंनि मानाव गेदेर जानाखि केन्डिडेट जयन्त बसुमतारी बिथाङा सिडली समस्तियाव MLA मोन। थांनाय बाराव गावनो बेसेबांबा बुरजा भटआव देरहाखानाय आरो बेजों लोगोसे दिनै गोबां MLA समस्तिफ्रा जोंनि इउपिपिएलनि सापर्टआव दंखाजोबो आरो जोंहा स्पेसियेलि बिटिआर सरकार दङ। बिटिआर सरकाराबो दिनैहाय जोंनि एमपिआवहाय नांगौ बायदि खामानि मावगोन आरो बेजों लोगोसे सेन्ट्रेलनिफ्राय मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौ खनथाम खेबनि थाखाय बिथांखौ
प्राइम मिनिस्टार खालामबावनांगौनि खाथिराव गासिबो रायजो राजाफ्रा नरेन्द्र मदि सारखौ मोजां मोनखायो हिसाबै बिसोरो जेबो जाति हारि आरो धर्म बासियालाबानो नरेन्द्र मदि सारनि जानाखि पार्टी बे पार्टीयावनो बिथांमोना भटखौ होखाजोबगोन। ओंखायनो बेवहाय इसेबां बेबायदि कन्टेस्ट जानांगौनि आङो परिबेस नुहुराखै। आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरनो लुबैदों जाहाथे फैगौ MP बिसायख'थियाव बयबो गोसो गोथारै जोंनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारिनो भटखौ होयो। खारन बिथांनो भट होनाय मानि दिनै जोंनि देशा मजबुत जानाय। जेरखम दिनै नरेन्द्र मदि सारा भारतनि सासे प्रधान मन्त्रि जानानै सारा वार्ल्डखौनो दिनै बिथाङा दैदेनगासिनो दं। सारा वार्ल्डनिनो सासे दिनै बिश्वगुरु जानो बिथाङा थांगासिनो दङ। बे खेत्रआवहाय जोङो जोंनि इन्डियाखौ स्ट्रं खालामनांगौनि खाथिराव जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जयन्त बसुमतारि सारखौ भट होनो खोब दरकार दं आरो जोंनि स्टेटखौ मजबुत खालामनो थाखाय जयन्त बसुमतारि सारखौ भट होनो खोब दरकारि दं। खारन स्टेटआ मजबुत जायोबासो जोंनि रायजोआ मजबुत जागोन आरो बेनि उनाव BTR सरकारखौ गोख्रों खालामनो थाखाय एबा BTR बासियाव मोजां फान्ड फैनायजों लोगोसे मोजां डेभेलपमेन्ट आरो मोजां जौगाथाय खामानिनि सार्थनि थाखाय दिनै जयन्त बसुमतारिखौ गासिबो रायजो राजाफ्रा जाहाथे भट होयो आं बेखिनिखौनो खावलायहरबाय। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरि पाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो